बाबुदि दिनै फनाव केमेरा लादों बेनि थाखाय बिराद गोजोनबाय आङो आरो जों ज' दं बयबो जोङो जाहाथे थांना थायो आरो जुग जुग आरो बर' रायजोआ जायो बेनि थाखाय आं बिराद आसा खालामो गोजोनबाय। आदाया मोजाङैनो दं? दङ मोजाङैनो दं ना? आंना दामग्रा गाज्रि जाबाय। दामग्राया माया? किबर्ड टाइटन कर्ड होनो आच्छा आच्छा बेखौ बानायोब्ला 60,000 थाङो। दा थाखा गैया बानायनो हाला। मालाबा सोरबा अनसुंथाइ हरबा बानायदो। औ दे बाहाय मेथाइ रोजाबफेरथ्राखिसै दासान्दि? रोजाबो लिरोबो आं दाबो। मेथाइ लिरो? आच्छा सुर थुर होयो? मालाबा मेथाइ बानायनांगौ। औ दे जागोन दे। आं दिनै दतमा देफरा आनसलिक एबसुनि कनफारेन्सआव फैदों भालुकमारियाव आरो गुबुन गुबुन दालाइसा आफादनि मानो होनोब्ला जों